नै बियानिया फाथै हरदो नोंनो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों सानफ्रोमबो सान्ता सारायदोनो जुथ' नांबाय थायो जुथ' नांबाय थानाय इन्टारभिउ होबाय रेडि जाखो एग्जामफोरा वानल' मोनगोन ए थैबायलै साख्रि नाहाय बेथो बिजनेसमेनखौनो जागोन आङो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो मोनसे भिडिअ लाबोदों आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन लोगोसेनो आङो मायाव थांनो नागिरदों बहा थांनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो ओमफ्राय आं दिन्थिलांबाय थानोसै नै लोगोफोर आङो न'आव थांनो नागिरदो ओमफ्राय आइनि स्कुटिखौसो लाबाय आरो ओमफ्राय आंहानि स्कुटिखौ गांगाथफाया माबायाव लाना थांदो दिनै 3rd ग्रेडनि एग्जाम दङनो माबायदि जायो गावसो मिथिसिगौ दा जेखिजाया गाव थांदो आरो मुसलपुर होननाय जायगायावनो एग्जामा दानि फुङावनो थांदो गोजान नालाय जायगाया ओमफ्राय दिनै रबिबार नालाय आङो न'आव थांनो नागिरदो ओमफ्राय नोंथांमोनाबो थुफाबाय थादो ओमफ्राय आं साम' खनदोंमोन मैया नै साम' खनदोंमोन नै मैया लोगोफोर 3 किल'नि सायाव बारगोन फैगोन दे मानसिया ओमफ्राय नों मा खादेर द' हा नै फाथै बियायनो जानो नै बेनिफ्राय आरो नै मैथाबो खाद' मैथाबो वाह थेंक इउ लै ना गोरान ना गोरानखौ मानि थाखाय हरांदो आङो दाख्लै होनदोंमोन ना नाफाम देनो ओमफ्राय दा आंबो हाया नालाय इनिफ्राय आफियाबो रोंस्लाबा आंबो रोंस्लाबा माने रोंबाबो माने मोजां जानो गिदो बेनिखायनो बियानिया मोजां रोंगोन देनो बियानि दानो देनो हरांसै आरो ओमफ्राय आफिया देहोनानै लाबसिगोन नै ना गोरानखौ मैथाबो खालायलायबाय मालाबा जागोन दे ओरैनो न'आव जाजायाना नै सिखानायालाय मा बियायनो थारमाने माने दे फाथै गांनैल' खानो होनबाय आंनि गांनै मुथानै मुथानैल' खानो होनबाय नै जागोन दे इनो मोनगोनसो जाग्रोदोसै लानोसै इयाव नै लोगोफोर साम' इयाव माबा बेग सोदोंमोन आं होबाय गांनै जाबाय मनाया लाबोसै नङा थादो आं थांसै थांदो आरो ओंखामा संखाबाय संखाद' थांसै आंहा जासिनो आरो दिनै रावबो गैला दिनै न'आव ओमफ्राय बाबायाबो खामानि मावनो थांबाय ओमफ्राय आइयाबो नै हारसिं जाबाय न'आ नै लोगोफोर थांलायनोसै आङो न'आव दायो मोना फैफिनगोन लोगोफोर मोनफैबाय गेट खुलियाखै मारिना दोनदो ओइ अ बुलो खुलि बाजैनि फिसाला उन्दै फैदो आरो गेट खुलिनोनो खुलि मेथाइ मोनजानाय नङा इदिबा मा मारिना दोनोलाय माथो माबासो बोरैबासो मा जाबावगोन दालाय सोलायजोबना दं न'आ माबा पाहारानो होथेना थाबाय आंहानि बेग लाना होबाय बाजैनि फिसाला आरो बियानै आंनि बेग लाना होलायलायबाय मेथाइबो होबाय आंनिनो हा गोबाव जायो ओंखाम ओंख्रि संना गारबोबाय ओमफ्राय आरो गांगाथफानि जिबो सुना गारबोबाय नङाबा दानो मेगना गिदिर फिसा जालायगोन जागोन दे खामानि मावदो ए रावबो गैया मा खालामदो जि सुसुदो नुवाखै दे नोंखो हा सोमजोबखानाय नामा सोमदोद' आरो न'आव मोनफैबाय लोगोफोर नै जोंहा बाबाया नै बियानिया फाथै हरदो नोंनो हानब्रबलायना हरदो ओमफ्राय आं हाननो बादोना लाबासोमोन र' आं हाननि ना
इयो इन्टारभिउ होनो थांदो बाजै उन्दैयाबो इन्टारभिउ होनो थांद' बा साख्रि लासिगोन होनबा आं गैथ्रालै जेथो नाङालै आंनो ओमफ्राय ना गोरानखौ हरफाबाय ओं नै नाफाम देनो रोङा जों ओहो अ ओमफ्राय मैथा ओमफ्राय साम' सायनोसै दा लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दा साम' सायनाय हाबाफारि फैग्रा फैग्रि बेसे गोबां खनदों आं नायनि है ना गिदिर गिदिर सायजोबदों न'आव लांनायसो इखौनो आइनो बाबानो लुगैगोन ना खनथारनायखौ जि गिदिर गिदिर आयौ साम'आनो गैया खननानैनो रायजोआनो खनो बहा थानो इयावलाय साम'आलाय ओमफ्राय आङो मैयासो थांबाय नङाबाथ' आङो गांगाथफाया थांनो होआमोन माननाय जानायनिफ्रायनो थांनो होआखैमोन ओमफ्राय आङो अख्रा खालामनानै न'आव लांनि होननानै थांथारनायखौ जागारहरदो ओमफ्राय गावबो साम'खौ जानो मोजां मोनो नालाय ओमफ्राय दायो फैनानै जाफैथोसै दा सायनोसै लोगोफोर नै लोगोफोर दा साम' सायनोसै बारा रोंबाङा थेवबाबो सायनांसिगोन दा सुनानै सुखांनांगोलै इखौनो खस्थ' जायो मालाय खट रोंग्राफोरा अ इसो रोंसिना इनो टिभि आं इखौ रोङाहाय इखौबा दसेनो जायो आंनिया लोगोफोर दायो साम'खौ सायबाय दानस'बाय एकदमबारे हुबाय ओमफ्राय गाद्रि गुद्रा गासिखौबो साफा खालामनानै आरो संख्रि होनानै रुबावबाय ओमफ्राय ना दा साफा सुनानै दा एवनो नागिरबाय नै थावा दुंहां जाबाय एवनोसै दा लोगोफोर सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो रोंगौब्रा रोंसाबगौ माने आगोल सिख्लायाव मोनसेबो खामानि मावखायामोन नै जोंहा बाजैयानो संबाय थायो आरो ओमफ्राय दा जेरै इदि संदो ओमफ्राय इ संनाय खाथियावनो थानानै इयाव मबाइल नायना थाबाय थायोमोन आरो ओमफ्राय मबाइल नायबाबो इयाव मा हरदो थाव हरदो ना मैगं हरदो इखौ नुनानैनो माने आङो एसे रोंफ्रामना थांखादो आरो आइखौ मोजां एवना लानोसै नै लोगोफोर रं संख्रि होबाय आङो नै दा लोगोफोर एवफ्रामबाय थानायावनो लास्टाव आलौजों सामब्राम गुफुरजों होनानै ओमफ्राय खाला दालिखौबो दसे एवफ्रामनोसै आरो दा दै होनोसै लोगोफोर दा खारै होनानै एकदमबारे गोदौबाय आरो ओमफ्राय दा जोबनायाव जोङो माबा जाब्रां होबाय नै जाब्रां ओमफ्राय इयाव नगा दुन्दिया होनो आरो बेयाव होनो मोननांगौमोन ओमफ्राय नै जोंहा मानसि गोबां नालाय बेबायदि जायो नङाबाथ' थेब थेब संना जानो हागौमोन गोथावसिन जागौमोन दा हाजिराबो दङ सानै ओमफ्राय न'नियानो 10 जनसो जाखागोन खोमा गथायलाय जों साब्रै साबा 6 7 8 8 जन जाना दं बर्तमान ओमफ्राय आंजों 9 जन गांगाथफाजों 10 जनथ' आरो 10 12 जन लोगोफोर दा 12 जन मानसिया जागोन गरनै आरो आइदो बाबा 14 जन बेथनोबो बिदि बानथाराखै बानायानो बारायना बास
पुलिसिन बारा जानो बागैयो नै दायो जागासिनो ओमफ्राय बावगारलायलांबाय नै सामुदो कालार आलि बाजैजों जाबायानो आरो बाजै सासे इन्टारभिउ होनो थांदों आसोला साख्रि लासिगोननो ओमफ्राय जों सानैया आरो तामान जागासिनो जों सानैया साख्रि नाङा जों सानैया कुकिं मेन मा होनो हिल्टिं काल्टां सेनेने ब्र'नि अफिसारखा आरो जोंनो नांलाया थारमाने बेथन गैयि साख्रियानो मोजां सबसे बेस्ट आरो जोंनि थाखाय आमखियालाय होननानै ओंखामफोरनो बे नागिरजानायानो बेसे मोजां ना मानो ओजा रोंखाया जोङो जोङो टेने मेट्रिक पास जानानैसो तामान जाद नामा मा होनदो गोरोंखा दा जोङो जाबाय थानोसै लोगो तामान गोथाव जादों माने भगबाना मोनसेयाव नङा मोनसेयाव हरखायोना बयखौबोथ' साख्रि मावजोबनो होआखै जोंखौ गेदेर बिजनेसमेन जानानै होदो आरो जाबाय थानोसैलै बिराद गोथाव जाखादो मेडाम एग्जाम होना फैबाय होमबा बोरै जाखो एग्जामफोरा वानल' मोनगोन खोमा ए थैबायलै वानल' मोनगोननो मेडाम बायदि जानानै थांखादोंमोन माथो मा होनदों नों मा जावदो मा जावदो मोसौ सानफ्रोमबो सान्ता सारायदोनो जुद्ध नांबाय थायो जुद्ध नांबाय थानाय इन्टारभिउ होबा वान मोना मा मोननो नङा लोगोफोर नङा इयो मोनजानो बादोयनि थाखाय जि जावदो नङाबा इनि खान्था कुइसनाय नै दा लोगो गैया जादों ना इया सुग्राया गैया जादों इन्टारभिउ होनायखौनो जावदै तारमाने नोंलाय मानोथो फरायनो होनानै गाव बासुफाखाबायबो नै आङो वानल' मोनगोन बारि जानानैनो इलाय वानल' मोनदोंना मा जाबावगोन दालाय संसारावनो जागां गाथ'पाया मिथिया बेथो जिर'सो खोमा इनाथ' वानबो गैया इयो जिबनाव साख्रिनि माबाखौनो लाना फैखायाखै खोमा गोसोखौनो जाथारा आं मालाय तारमाने गोदोनो स्कुलाव थांनो होनायाव दुलियाव हाबखुमानायनि रेकर्ड दंखायो ओमफ्राय आं दासिमबो गोसोआव दं ओंखायनो आं साख्रिखौ मिसाहाय बेथो साख्रि नाहाय बेथो बिजनेसमेनखौनो जागोन आङो